खालामदों थुलुंसि ओमफ्राय आरो लेमन ओमफ्राय हानि होनोसै एसे ओमफ्राय लोंनोसै माबाखौ मा होनो हानि होबाय ओमफ्राय कालारानो एकदम चेन्ज जाबाय ओमफ्राय नै साकुजोंसो मिक्सार खालामबावलायनोसै दिनैसो फार्स्ट टाइम आरोना आं ट्राइ खालामनो नागिरदों माबायदि जायो मिथिला माने आंथ' दा एकदम जानाय लोंनाय एकदम टाइम बाय टाइम जायो आरो उखैयो नालाय बेबी दं नालाय ओमफ्राय आंना टमिया एकदम बारायगासिनो दं माबा फुङावथ' सानफ्रोमबो दै लोंखायो नालाय ओमफ्राय लेमनखौ लोंबाथाय एसे मोजां जायो होननायखाय आं लोंनोसै इउटुबफोरावबो मोनदों ओमफ्राय आरो जोंहानि मादैमोना बिदिनो लोङो आरो आंबो मालाबा गोसोखांबा लोंखायोमोन ओमफ्राय आरो दिनैनिफ्राय आङो हायोना हाया लोंबाय थानो बिदि सानदों आरोना खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सेरानि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै अखा ख्रेब ख्रेब दिनै बोथोरा बारा एसे मोजां नङा हे लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो अब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ दिनै स्टार्ट खालामनोसै आं मा खालामो एसे देखायलांलायनोसै ओंखाम फारसेथिंजाय ना फ्राय खालामगासिनो दं जाबाय दंबावो ओमफ्राय आरो नै ना बिदै हाजिराफोर दं सानैनि थाखायनो आं एडभान्स ओंखामखौ संना गालांखानो नागिरदों मोनसे जायगायावहाय थांनो थाखाय लोगोफोर दिनै कारेन्टबो गैया ओरैबायदि मोजां मोनाखै दैनिबो एसे प्रब्लेम आरो न'फोरा खोमसि खोमसि जायोना लाइट गैयाबा ओमफ्राय लोगोफोर दिनै जोंहा बैसागोनि मोसानायनि मोननाय रांजों जों दिनै खाना जागोन ओमफ्राय आङो खेबसे थांना फैबाय ओमफ्राय दा थांबावगोन नोंथांमोननोबो एसे देखायलांनोसै बिराद इन्टारेस्ट दिनै जोंहा पार्टि नालाय ओमफ्राय बोथोरा एसे प्रब्लेम होगासिनो Soloku moजां होनांगौमोन ना गस्ला jangan ya lokal daw lokal party ya जाबाय अमा बोखारनानै नामा आयु tamam tasty नुखाबाय ना Oh जायो गल्ला
नोंसोरखौ लाखावना बे खादियाखौ जानाय माखासे गोथां जों दोनो Rồi khách trả lại luôn đây. Aku ikut belak ada. Đây ra nani à rơi con mà bakal lana nene hokasino bifane sengrafora arah apa sana begini mis K-Vibers saksi mencerbai sinna ya mangan apa ini jadi balai neng nyau nusung kan ma biko ai bikum jenyau ne senai nusung tak gila lai mini cuma tasbe mansifura ake babu nei birat masih dengar birat mana barang dia deh kata baca gula gula sama juga boleh terbiar lo ya jangan lagi angnya ini uga sini kan be nih seru kan sana ini नै जों जाखांनाय लोगो लोगो अखाया ज्राम हाना होबाय ओमफ्राय जोङो खामसालियावसो एकदम उथिजोबनानै दं बयबो लोगोफोर दिनैनिफ्राय बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों होननानै थाबैनो गुबुन आरो गोदान मोनसे भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय